नै बे दैयाव रावबो गैया ओमफ्राय सारनायनि मोनना मोना नै बे दैयाव रावबो गैया ओमफ्राय सारनायनि मोनना मोना ना थफिदों दे खावै मासे फैबावबाय बाला लस जायाखैहाय सारनाया खबाइ दादिजे बाहाय खावै मोनोथ' आगोल मालाबा खिबु नै रेल साइडथिं सेराव सारदों खांख्राइबो फैदों ओइ सिंगि नांखो ना माखो नोंनाव नै हनै सिंगाजोब आं जा बुरजा फैखाबाय नै खेबसेनो सिंगिजोबखौ नै मेरला फैबाय दे जों अबावबा सारनो होननाया अबावबा सारनानैनो गैला नै खांख्रायानो गोथैसो नै नाया मेरला नै सिंगिया नै मेरलासो ना खुलसा ना सिंगिया हमहरलाय र' गथ' र' सिंगि मास आं ओंखारदों ना सिंगि मोनबा हामगौमोन नैबेहायबो ना सिंगिया मेरला दंथ' माथाम माब्रैसो दङ खेबसे सारफिनबावदो आरामनो सिंगि र' नै खुलसा गिदिरथार फैनायनि लस जायाखै बैयाव थांबा मोनगोन ना मोनामोन मासेबाव सिंगि र' जानायजों जायैजों हायो र' ओरैबो दंबावो सिंगि फालथुसोलाय साला जिंसि फैजोबदों मेरलासो सिंगि थेखा आयु गथ' जानायजों जायैजों हायो नामा मेरला फैदोंहाय बाहाय सिंगि मासे थांबाय नै सिंगिरिबा नै खावै मासे फैबावबाय खावै मासे फैबावबायलै खाव गोरैबाय खुलसा मास सिंगि फैयाखै नामा
Đây này ạ, phải đừng vào rồi, không nên thả. Kurang nama bengsi dah aram yung nandiyan ako na bengsi fry thang lwgwpwr नै साथा गांलाब लाब दालायनाय नाया नायदो जा मोजां मोजां ना मोनखादोंना आइ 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 मा दं दे बे सिङाव ना सल मोनबोदों जोंहा सल रायनै ओरैहाय नै ओमफ्राय अर सुबावबाय बरियानो फोथाराव अर सुबाय नै टेङा पालंजों नाजों जानोसै आरो ना लानानै फैनाया ना सुलजों टेङा पालंजों आरो बेखौनो बाहेरायाव ओंख्रि संनो लाहार फाहार खालामफैलायबाय नै मादैया ना एवनोसै टेङा पालंजों नाजों संसै रेडि खालामनानै लाबोखाजोब्बाय Kalau hamko bisa tuh berapa? Nah, yuk aku pun mulai layale biju kalamnya tuh. Kejangan zaman tengok udah bosan. Iya, pergelap nanti. Kerajaan sih di semua orang. Gongar lapa, tinggal palong, lwgwpwr itu sayang, itu jangan sih, lwgwpwr nanti. Nah, oh dia. Finally lwgwpwr आंना ना सुलजों टेङा पालंजों मोनबाय दुन्दिया सामब्राम बिलाइ हरबायानो आङो अरानै होंगार होनलायथारदों टेस्ट खालामसै मादैया टेस्ट हाबाब कारेक्टार नांजोबथारबाय ओमफ्राय नै लोगोफोर लाव बिगुर भाजा बाहाय आराम गोजांबायहाय लोगोफोर नै मादैया जाफानोसैलाय गोथावनो ना फ्राय एवनानै लाबाय ना खावै बेंसि ओमफ्राय लाव बिजौ भाजा बानलु थाइनै लाबाय माबा सोर मा होनो गंगार लाफा उसुखा ना मा टेङा पालं सोरनिथिं मा नाम होनो टेङा पालं होनो गंगार लाफा होनो आंहा खिन्थु ना थेंगोना ओमफ्राय ना सलखौ ना सला आधा केजियानो जाफ्रामगौमोन जाबाय आरो बेखौनो गोथावनो गाव गावबागाव लायनाया गोथावसिन जायोहाय लोगोफोर मेहनत खालामनाया ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदो हाबथारसै टाइम हास्लाबला
고추장. Chẳng mình sẽ gặp lại thằng đường mình nạc hộ. Tôi dục này nụ này nè. Và nó không thật bác. Nó nở bà nhau tám mình đấy không. Dì dạy cầu thằng cái đằng cái dây cầu thằng lại lẹ xưa. Thay siapa bisa kan này nó đây kita di này ha. Lwgwpwr. Ada này apa lain này. Thế ngapa lo ngapa nuni. Pun dia tanam me kona berbeza lagi. Kita bắt đầu dùng ngà bạc qua ba hai không xong ra. Ada ha, ada nasul koroni lagi ber. Ada jangan yang kau sih. Nhưng mà đây là một bài nó chẳng là ăn cái thấy nhà số phụ mình làm nữa. Kau bawa sih mana ada di dalam krem dia jenis yang menjaga. Nah, kalau aku video nanti siapa sih aku tahu mungkin.